बयखौबो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोङो लेट खालामालासे जों मिटिंखौ जागायनोसै बयखौबो रोजा रोजा हामबाय होनदों बे थाइगिरगुरि हालामनि रायजो राजा नोंथांमोन जोङो सफैना बिराद गोजोननाय मोनबाय जोङो बे समाव गोख्रैनो थांसिगोन आरो बे समाव जोङो सारखौहाय जोंनि केन्डिडेट 95 समस्तिनि केन्डिडेट जोंनि सार उइलसन नार्जारि बिथांखौ गावनि स्पिचखौ बिबुंथिखौ लाखिनो गुरैयै खावलायबाय सार खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोना आंखौ देरहाहो बोसोरसेनि गेजेरावनो नोंथांमोननि बे ओनसोलावहाय जेरै लामा गोदोसोनानै दङ आरो दालां गैया आरो हस्पिटाल नांगौ आरो एम्बुलेन्स थांनो थाखाय गोबां लामा गाज्रि जाना दं बेफोरखौ आं बोसोरसेनि गेजेरावनो देरहानाय लोगो लोगोनो बेफोरखौ आं बोसोरसेनि गेजेरावनो मावफुंजोबगोन बेनिखायनो नोंथांमोना आंखौ जेरैखि जाया साथानि सावगारियाव भट होनानै देरहाहोग्रो रायजो राजा नोंथांमोन आं बांद्राय गोलाव बुंला आंनि बिबुंथिखौ आं बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरबाय गोजोन्थों औ रायजो राजा नोंथांमोन जों बुजिजोबखाबाय खोथाखौ दा नैबे सारखौल' साथानि सावगारियाव भट होनानै नोंथांमोना देरहाहोदो बे बोसोरसेनि गेजेरावनो जेसेबां दालां नांगौ लामा नांगौ एम्बुलेन्स नांगौ हस्पिटाल नांगौ बिथाङा गासिबो आसाम एसेम्ब्लियाव गासिखौबो डिबेट खालामनानै बिथाङा मन्थ्रिफोरजों रायलायनानै मिनिस्टारफोरजों रायलायनानै लाबोगोन नोंथांमोना साथानि सावगारियावल' भट होदो गुबुन पार्टिनि खावलायनाय बरायनायफोराव थांनो नाङा बिसोरो एबार नाथुर गोरान बादि रानख्रबजोबाबा गवा बिसोरो मिथिबाय जों देग्लायबो देरहाखागोन मानोना जों रुलिं गभर्नमेन्ट मिथिबाय ओंखायनो बिसोरनि बरायनायाव थांनो नाङा नोंथांमोना जोंनि साथानि सावगारियाव भट हो नैबे बिथांखौ देरहाहो ओमफ्राय खामानिखौ नाय स्लिम स्लिम ओंखाम जाजागोन नोंथांमोननि लामाया दालांफोरा आरसिसि जाजोबगोन आरो सोर सोर न' मोनाखै बेखौबो बोसोरसेनि गेजेरावनो बिथाङा लाबोना होजोबगोन आरोखि नोंथांमोना साथानि सावगारियावल' भटखौ हो आरो जों ओरैबादि पार्टियाव दा सावरायगासिनो दङ एबार देरहाबावोब्ला जों नोंथांमोननि न'खराव सासे सासे फरायनाय ग्रेजुवेट स्टुडेन्टफोरनो जोङो साख्रि होगोन न'खराव सासे सासे आरो सेल्फ हेल्प ग्रुपआव जोङो 1.5 लाख सोनानै होगोन सासेयाव नोंथांमोना गैयाबाबो 15,000 मोनजागोन आरोखि आरो अमा फार्म मैसो फार्म दाउ फार्मनि जोङो स्किम हरगोन गैयाबाबो जोङो बेयाव 8 लाख सोनानै होगोन नोंथांमोना साथानि सावगारियावल' भटखौ हो आरो मजाखौ लादो आरोखि बिथां जोंनि सार केन्डिडेट उइलसन नार्जारिया सेंग्रा समनिफ्रायनो समाजनि हाबा मावबोनाय मानसि गोबां सुबुंफोरखौ बियो अनसायबाय बेमारिफोरनो दान होबोबाय गोबां समाजनि हाबा मावबोबाय बिथांबादि मोजां बे एरियायाव मानसि गैया दा बिथांखौ जोंनि देरहाहोनाया जोंनि खामानि नोंथांमोनखौ जोबनायाव खावलायबावबाय साथानि सावगारियाव भट होनो थाखाय